दखान सफैलायबाय नै जा दादियाबो होगासिनो सिबनाया नै साफा खालायगासिनो सोरांबाथाय बिदिनोसै ना खामानिया दादि जोंना नै जोंना दखाना नै दादिया मालाय सिबखांबायानो आंहासो दं ओरैनो खेबदोल' दादि खेबदो होदो बेरायनो खेबनोसै नै जोंहाबो मेघादायाबो नै होबाय बार अखा फैगोन होननाया फैमारगोन नामा दादि फैनो हागौ ने बुंजाबाथाय हासिब लानांगौ जोंहाबो समझ रहे हो ना माहाजोनाबो फैबाय दखान खुलिनो फुंनिफ्रायनो फुरा खामानि आरोना सोरांनाय लोगो लोगो ओइ अखा हाहां माथो लावदं ना अखा हाहां गुंग्रुं गांग्रां होनदां माथो ना एसे फैमारगोनानो खोमा ना एसे थाइफ्रिदों ना थ' खुलदो बेफोरखौ बहनजोबनांगौ बेफोरखौ बाहेरायाव बहनजोबनांगौ बहनसै र' लासैनो आंना फुंनि खामानिया जोबजोबथ'बाय बहनखांजोब्बाय आरो फुंनि खामानिया जोबथ'बाय आंना गाइस दादिया दाबो हाथ'वाखै बहननो बेना माला एसे बुरजाद्राय नालाय मावगासिनो बियो लासै दङ सिङाव बेना बिराद बुरजा बहन नाङा ओइ सिङाव दं बहनगासिनो दादियानो आंना जोबग्रोबाय आरो एकदम हाखु दाखु मावथार नालाय आङो बेखायनो आंहा बहनग्रोबाय आरो दादिया नै लासै बेना मोनसे मावहां मोनसे थाम्फै माबा मोस्रोम बुथारहां नालाय एसे मानसिया एसे साफासिन दोनो नालाय बियो नै मोनसे बहनगासे एसे नायगासे मोस्रोमफोरखौ नै आलादाखा बेना माल खामानि बहननायफोरानो मोनसे खामानि मावगासे एसे हासिबजों सिबगासे सिबबाय थायो नालाय हासिबा 100 जायो सिबनाया नैबे कार्टुनाव मोस्रोम दं नामा बेखौ आरो नायबाय नै आरो बेखौनो आरो जाफिनगोन दे बेना बहननानै एकदमबारे बेना एकदम दखाना सिल थानांगौ आरो बे फाखाफोराबो नैफोरो सिं माइनि दा एकदम बिराद सिबगोन बियो सिबखांनानै आरो सुबावगोन मोनबेसे नांगौ दादि हासिबा 6थासो नांगौ ना ओरैबायदि साफा खालायखायो दखानखौ बियो नै दादिना दखाननि नामा नै ददे दख'ना गला मबाइल नाम्बारबो होखानाय दं लाइमोन नोगोर पेटागाव बेयाव मादैया जिबो सुयो दख'नाबो बानायो गासिबो आरो मा नांगौ आरो कट नांगौबा कटबो बानायो आंनिया जाहैबाय सानजारां स्ट'र सानजारां माने फुं जानाय लोगो लोगो साना डाइरेक्ट आं दखानाव सौफैफैनायलाय फुंनि सानजारां साना गोजाया बिनि थाखायनो सानजारां दोननाय जादों आरो आंनि दखाननि नामखौ सानजारां स्ट'र